बर' फरायसा आफादा थामथि गोरोबथानि सागान UPPL आरो BPF बिथांमोननि जानानै जों दाबि लाखिलांगोन। सरकारा नोजोर बोनानै फिन खेबसेबाव गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। मोननैसो खौरां सारिजों लोगोसे आपडेट नोंथांमोननो फोसावगोन। नोंथांमोना खोनासंनानै शकबो जानो हागौ। गोबाङा गोबां मा सानो नोंथांमोननि बिबुंथिखौ कमेन्टनि थ्रुयै फोरमायनोबो हागोन। मानगोनां प्रेस मुसाहारि सारनि माखासे बिबुंथि आरो एबसुनिफ्राय खोरोमदाव सारनिफ्राय माखासे बिबुंथि। हायागौमानि बिसिबांसिम सम दं नारसिनबाय जागोन सरकारखौ। दासिमाव BTR एग्रिमेन्टनि मा मा दफाखौहाय मावफुंनो आरो नारसिनगोन आरो गोख्रोङै नोंथांमोना बेखौ खोनानानै गोजोननाय मोनगोन दि बिथाङा मा फोरमायदों। बेनि सिगां गोरोबथा BPF आरो UPPL नि गेजेराव मा गोरोबथा थांखि आरो बोरै मा जानो हागौ आरो माब्रै दासिमाव रायजोआ मा लुबैदों, नोंथांनि भटखौ एबार लिडारफ्रा बेसेबांनि बायनांगौ जानो हागौ नोंथाङाबो कमेन्ट होनो हागोन। दा लिडारफोरनि बिबुंथिखौ खोनासंनानै लाग्रोनि। 2025आव मानगोनां जोंहा हाग्रामा महिलारि दांब्रियानो बा हाग्रामा महिलारि सारानो जोंहा फिन BTC नि चिफ जागोन आरो बेखौ रोखा। आरो बेजों लोगोसे सार ससियेल मिडियाआव जों गोबां नुनो मोनदों फैगोन BTC इलेक्सनावहायो दा UPPL आरो BPF खौहायो मोनसे एलायन्सआव थानो थाखाय बा बेबायदि मोनसे खोथा सोलिबाय थादों, बेनि बेलायाव मा बुंनो सार? नङा, आंबो ससियेल मिडियाआव नुदों जे UPPL आरो BPF बे मोननै राजनिति हान्जानि गेजेराव मोनसे एलायन्स जागोन होननानै जों खोनानो मोनदों। बेखौ जोंनि गोजौ थाखोनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनासो स्पस्त बुंनो हागोन। जों आसा खालायदों पजिटिभ लाइन बा नेगेटिभ लाइन बे मोननैयाव थायो। आं बेहाय बारा बुंनो थाङाखै, मानोना जोङो जाय जि हाबाफारियाव लानानै जि दायथ' मोनदों बेखौ मावगोन। हयथ' जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा स्पस्त मोनथिगोन। बिथांमोना जेब्ला खामानिया मावफुंजायो बा रायलायदों रायलाया बिथांमोना जोंनो स्पस्त बुंब्लासो जों मिथिगोन। ओंखायनो आं बिनि सायाव बारा नोजोर बोआखै। जोंहा 2025आव जोंहा BTC आव BPF आ हारसिंनो सोरखार दानांगौ, जों बे नोजोरजोंसो खामानि मावबाय थादों। ओंखायनो दिनै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे गोबां धरनाव गोबां बाथ्रा ओंखारदों जे BPF आरो UPPL आ ज' जासिगोन, गोरोबलायसिगोन। बे बाथ्राफोरखौ गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरदों। माने मोनसे राजनिति हान्जा हिसाबै जों बयजोंबो रायलायनो हायो। सोरबा माने कंग्रेसजोंबो रायलायनो हागोन, सोरबा BJPजोंबो रायलायनो हागोन, सोरबा UPPLजोंबो रायलायनो हागोन, AGPजोंबो रायलायनो हागोन। रायलायनायाथ' गिदिर खोथा नङा। जिथु राजनिति हान्जा जों जिथु हारसिं गेलेबा जोंहा लाब जागोन ना, सोरजोंबा लोगोआव जों ज' इलेक्सन गेलेबा जोंहा लाब जागोन। जोंनि नोजोरा जाहैदों BTC आव 2025आव जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ BTC आव चिफ बानायनांगौ, बे नोजोरजों जों खामानि मावदों। ओंखायनो जिथु एलायन्सनि खोथाया गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला जोंनो फोरमायगोन जों अब्ला मोनथिगोन। ओंखायनो जों बाथ्राखौ मोनथिया हसिया जों गेजेराव बारस'नानै खोथा बुंनाया थिग जानाय नङा। ओंखायनो नोंथांमोना जिथु आंनि गेजेराव मोनसे कुइसन लाबोदों जे एलायन्सनि खोथा, बेखौ गोजौआवसो मोनथिगोन। आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै आरो। सार बेजों लोगोसे थांनाय BTC जिखिनि इलेक्सन MLA election जादोंमोन बेवहाय गोबां बेबायदिनो BJPनि थाखाय भट। राजनिति मोनसे हान्जाया गावबा गाव माने हान्जानि माने थांखि, बिथांमोना जुदि सिंगल गेलेयो ना सोरखौबा लाना गेलेयो बिथांमोननि खोथा। मानोना जोंबो मोनसे BPF राजनिति हान्जा हिसाबै जोङो मालाय मोनसे राजनिति हान्जानि सायाव जों बारा बाथ्रा बुंनाया जोंहा थिग जानाय नङा। ओंखायनो जोंहा नोजोरा मोनसे सोर हारसिङै गेलेयो ना लोगो जानानै गेलेयो जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। जोंहा BPFआ बे जे सिंगल हारसिङै जोङो बेसेबां माने नाम्बार्स नांगौ, बेसेबां संखिया नांगौ, जों बिसोर जोंनि नोजोर। सोरबा BJP हारसिं गेलेयो, सोरबा UPPL हारसिं गेलेयो, आरो सोरबा कंग्रेस हारसिं गेलेयो, जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। ओंखायनो दिनै BTC नि रायजो राजाफ्रा मा लुगैदों, BTC नि रायजो राजाफ्रा मा बुंदों, जोंहा बेहायसो नोजोर। ओंखायनो दिनै आसा खालायदों जे BTC नि रायजो राजाफ्रा दा बर्थमान जिथु बाथ्राफ्रा खुगाजों खुगा बेरखांलायबाय थादों आरो नुदों जे BPF खौ दाबो रायजो राजाफ्रा गाराखै। मानो होनना बुङोब्ला इलेक्सननि रिजाल्टआनो फोरमान खालायो। थांनाय 2020आव जिथु BTC election जानानै थांबाय, बेहायबोथ' जों BPFआ जेनाखै, जों गासै 17था मोनदों। रायजो राजाफ्रा जोंनो बांसिन सापर्ट होदों। नाथाय बेखौ माखासे सुबिदा बादि मानसिफ्रा खैसार सानानै जोंनि BPF खौ सरकार खुंनो थाखाय खाबु होआखै। बिसोर एबारबो नोंथांमोना नायबानो जाबाय, थांनाय जिथु MP election, बे MP इलेक्सननि रिजाल्टखौ नायबानो मोनथिगोन। नोंथांमोना एसे एनालाइसिस खालामनानै नायबानो जाबाय। बिथांमोना मोननैजों लोगो नांनानै बेसेबां भट मोनदों। BPFआ सिंगल हारसिङैनो BTC समस्ति हिसाबै जुदि नायनो थाङोब्ला बेहाय बांसिन BPFआनो दिनैनि थारिखआव 40था समस्तियाव बेसेबां मोनदों नोंथांमोना रोखा जाबानो जाबाय। थांनाय बारनि जिथु MP इलेक्सननि जिथु रिजाल्ट BTC समस्ति हिसाबै जुदि जों नायनो थाङोब्ला मथा मथि BPFआ सरकार दानो हानाय पजिसनाव दाबो दङ, बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो। सार मोनथाम एक जाना थांबाय BSC BTC BTR मोनथाम। सार मा बुंनो सानो, BTC आव थांफिनगोन नामा सार? नङा, बेथ' दिनैनि थारिखआव। जों रायजो राजाफ्रा साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां। मानोना बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानायानो मोजां। दिनै बिएसिखौबो जों मोनसे आन्दलननि गेजेरजों मोननाय फिसा काउन्सिल, बिनि गेजेराव जोङो बिटिसि मोनदों। बिटिसिया जादों इण्डियानि कनस्टिटिउसननि सिङाव सिक्स सिडिउलनि प्रभिजनजों दाजाना होनानै मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट, बेखौबो नोजोर होनाया मोजां। दिनै आरो बिटिआर नोजोर होनानै अबे मोनथाम एकर्ड जानानै थांबाय, दा मोनथाम एकर्डआवबो बर' रायजो राजाफ्रा आरो बिटिसिआव थानाय गुबुन हारिफ्राबो गोबां बेहाय माने जिउ बावनो गोनां जादों, गोबां खस्थ' मोनदों। दा थैनि गेजेरजों मोननाय बे सोरजिजानाय काउन्सिलखौ जों दिनै मानो थांनो होनो? ओंखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालायबानो जाबाय। दिनै जि मोनसे ससियेल मिडियाआव नुनो मोनदों जे बिटिसिनि माखासे खेमथाफ्रा दिनै गावनि आखाइनिफ्राय गलांदों। नंगौ, बे सैथो बाथ्रा, जों बेखौ रावबो डिनाय खालायनो हाया। मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा जिबायदि खेमथा लानानै दिनै बिटिसिखौ सालायनांगौमोन, बेयो बिथाङा सालायनो हायाखै। गावनो मोनखानाय जिथु डिपार्टमेन्टफोर, गावनो होखानाय खेमथा, बे खेमथाखौ सोरनिबा थ्रुयै दिनै बिटिसिखौ सालायनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा सांग्रां, रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनांगोन। दिनै हाग्रामा महिलारि डाङ'रिया बा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै जों नुनो मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 17 बोसोर जिबायदि धरनाव बिटिसिखौ रुम रुमि गोम गोमै दिनै बिटिसिखौ सालायनानै बिटिसिआव थानाय गासै हारि माहारि गासै राव हारिफोरखौ लानानै जिबायदि मोनसे डेभेलपनि लाइनजों लांदों, गोबां धरननि खामानि मावनो हादों। सोलोंथायावनो बुं, माने साइस्थ'नि बिथिङावनो बुं, माने दिनै गोबां धरनाव उन्नति जानो मोनदों। बेखौ रायजो राजाफ्रा बावाखै नङा। नंखायनो दिनै नुदों हाजारखि बिथांमोना मोजां मोजां बाथ्रा बुङाथों मानो, गोदै गोदै बाथ्रा बुङाथों मानो। दिनैनि समाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि गोरोबथानि सागान होनाय मोनसे आफाद हिसाबै जोङो दाबि खालामो जे बे जि दफा 6.3 भेन्सार कलेज बा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि, बेखौ सरकारा मावगासिनो दङ। जेरै जि डिग्रि कलेजखौ लाग्रोबाय आरो उननि बाखि थालांनाय जि कलेज, जेरैहाय दक्षिण बिजनि डिग्रि कलेज दङ, बेबायदि गासैखौबो जाहाथे फारि फारि सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामलाङो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे दाबिखौ लानानै नारसिननायखौ जों खम खालामाखै आरो बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारनि सायाव जों आरोबाव गोख्रोङै नारसिनगोन। मानो होनबा बेवहाय माखासे सैथोथा दङ आरो बे सैथोखौ लानानै दिनै जोङो जिहेतु बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसखौ खालामनांगौ होननानै जों दाबि देखायदों आरो बियो दिनै दक्षिण बिजनि डिग्रि कलेजाव बे मोगथां महर मोनगोनखौ जों मिजिंथियो। बेयाव कलेजनि गोबां डेभेलपमेन्टनि बिल्डिं कनस्ट्राकसन नांगौ होननानै फोरमायदों, मा फोरमायगोन? गभर्नमेन्टनिसिम माबा खावलायगोन नामा? जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर बोनानै खावलायनो लुबैयो, दिनै गोबां भेन्सार स्कुलनि गेजेराव दक्षिण बिजनि डिग्रि कलेजा मोनसे ओरैबायदि जायगायाव दं जाय जायगायाव गोबां फरायसाया मुं थिसनो। बिनि थाखाय दिनै क्लासरुमखौ नायोबा 100 फरायसाया मोनसे क्लासरुमाव जिरायनानै क्लास खालामजाया आरो बिनि थाखाय बेबादि दक्षिण बिजनि डिग्रि कलेजा भेन्सारब्लाबो बावहाय सरकारा ओरैबायदि अनसुंथाइ हरो जाहाथे क्लासरुम फेहेरनायनि थाखाय आरो बिथांमोननि लाइब्रेरिखौ मोजाङै बेबस्था खालामनानै होनांगौनि थाखाय दिनै जि बेबस्था बिथांमोना गासिबो आबादारि न'खरनिफ्राय बे फ्राय बे कलेजाव फैयो आरो बिनिखायनो बे गोहोखौ जों फेहेरनानै होनांगौ जाहाथे बिथांमोना बावहाय सोलोंथाइनि जे गियाननि फुंखाखौ फेहेरनानै लानो हायो। बिनि थाखाय सरकारा जाहाथे नोजोर बोनानै क्लासरुमनि गोनांथि, लाइब्रेरिनि गोनांथि बेखौ नोजोर बोनानै जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव खामानि मावगोन होननानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों बिनि कलेजनि जानानै दाबि दैखाङो।